Good evening guys. So welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बरायबाय बे जाहैबाय जोंनि गामि आं न'निफ्राय दायो ओंखारबोबाय. So guys बयबो vlogsखौ जोबजासिम नायलां जायफ्रा चेनेलाव गोदान एबा दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै हो. ओरैबायदि समायना नैबे जाहैबाय जोंनि गामिनि दुब्लि फोथार ओरैबायदि बिउटिफुल प्लेस नै जोंनि गामि बेयो. बेनिफ्राय आं दायो थांगासिनो दङ डिउटियाव. स' गाइस आङो नै दा ससेनिफ्राय साइकेलखौ लाबोबाय माने आंनि साइकेलखौ आबैया लानानै फैदोंमोन गामियाव. आं गामिनिफ्राय माने दानि आं ब्लग्सखौ स्टार्ट खालामबाथाय आं फैगासिनोमोन न'निफ्राय ओमफ्राय साइकेलखौ ससेनिफ्राय लानानै आं दायो आंनि डिउटियाव थांगासिनो दङ. माने ब्लग्स बानायथारा नालाय आरो जोंनि एरियायाव बेफोर एसेबांबो पपुलार नङा. स' गोग्लैसोनाय जायगा नालाय स' बेखायनो आंबो भिडिअ बानायनोबो लाजियो. मानो होननानै बुंबाथाय बिदिनो लाजियो आरोना. माने खायसे खायसेया भाबियो नालाय इनसार्ट खालामग्राबो मानसि थायोना गोबाङानो. स' बेनिखायनो आं लाजियो. थ' जियानो जादोंला लासै लासै खारगोन आं ब्लग्सखौ बानायलांबाय थायोब्लाथाय. दायो आं हारसिं थांगासिनो दङ रुप'य फारसे नै साइकेलजों. बरिया भिउ नै बे जाबाय जोंनि लामा साम' हाथाय टु रुप'य थांनाय लामा लोगोफोर. नैबेफोराव लाव गायजोबदोंमोन लोगोफोर. लावआ माने गैला आरोना दा सिजना लावनि सिजन नंला नालाय जोबलांजोब्बाय. भिउआ ओरैबायदि बरिया नै उनथिंजाय रावबो गैया. बेलासि इभिनिं टाइमाबो खैथा जाखो 4टा बारबायमोन आरोना बारनायाथ'. लाइभसो नैबे जाखुमानानै फैबाय नै खुगा थाख्लायगासिनो जाखुमानो. नैबेनि मुङा जाहैबाय गलाब जाम. गुड इभिनिं लोगोफोर. आङो नै दायो सेन्टाराव दंफैयो. जोंहा आङो दिन्थिनो नागिरदों नै बिथां सेन्टारनि बिगोमा. एकदम मोजाङै दिन्थिनो आङो दिनै बारा फाइफै दिन्थिया गोसो गोथारै दिन्थिदों. नै एकदम हेन्डसाम जाना दं बिथाङा दा सिंगेल. बिथांखौ सोरबा फसायदोंबाथाय कमेन्टआव लिरहर. आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ मेसेन्जाराव हरगोन. अके स' बिथाङा दा जोबोर बिजि आरो ओरैबायदि लयेल मानसि. ओरैबायदि नै बिथाङा बिराद बेस्थ' आरोना दायो खामानि मावनायाव. स' नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम. बिथांनि नामखौ आं दा बुंथ'ला. नोंथांमोना जुदि लुबैयो नेक्स्ट भिडिअ'आव आङो बिथांनि उइथ फुल एड्रेस आं बिथांनो फोरमायनानै होगोन. स' बिथाङा बोरायथ'वाखै दै सेंग्रा मानसिसो लोगोफोर. स' नोंथांमोना बयबो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो आरोना. आं सेन्टारखौ दिन्थिबाय. नै बिथाङा जोबोद मिनिनानै सिख्लाफोरखौ मुहि होनोबो हानाय गुन दं बिथांनाव. जाय सिख्लाया बिथांखौ लागोन बिथांनि जिउआव जेबो रोखोमनि दुखु फैनाय नङा. मानो होननानै बुङोब्ला बिथाङा अलरेडि मिनिनायाव ओरैबायदि मुहि होनो हायो. नों बिथांनि मिनिनायजोंनो नोंनि गोसो गोरबोनि माने एकदमबारे दैमुनि दै निजोरा बादि
सुग्लायलांगोन आरो ना नै बिथांनि मिनिखैरो मिनिनाया सासे समायना सिख्लानि गोसोखौ दाख्लै बोनानै लांदोंमोन बिथाङा नाथाय लानानै फैफिनबाय स' बिथाङा बिनिनो खर'आ एसे माननानै दं मानोना बिथाङा बिगुमैजों रायजादों गार्लफ्रेन्ड लानो होथ'वाखै बिगुमैया बैसोबो जाथ'वाखै नालाय दासो आन्डार 16 बिथाङा माइनर गथ' स' अके गाइस आसा खालामदों बे भिडिअखौ नायनानै बिथांखौ बयबो अनसायगोन मोजां मोनगोन आरो बिथांनि थाखाय बयबो आखाइ खबनानै होगोन